खुलुमबाय लोगोफोर। गाबोन चिरां डिस्ट्रिक्टआव जोंहा मालिबिथायाव 14 सेप्टेम्बर मुंख्लं सान। ओंखायनो जों एनडिएफबि जेसेबां सोद्रोमाफोर दं, एक्स एनडिएफबिफोर दं, बिथांमोनखौ आं गाबोन चिरां डिस्ट्रिक्टनि एक्स एनडिएफबिफोरखौ फैनो थाखाय खावलायनाय जाबाय। फ्लेग हस्टिंआ जागोन फुंनि 9टायाव। बिनि उनावहाय बिबार बावनाय मानाय गासैबो थाजोबगोन। ओंखायनो आं एक्स एनडिएफबि जानानै नोंथांमोनखौ खावलायो जे गासैबो चिरां डिस्ट्रिक्टनि 14 सेप्टेम्बर मुंख्लं सानावहाय नुजाफैनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। दिनैहाय जोंनि सेंग्राफोर गोबां खस्थ' खालामनानै दिनै फोसाबहैदों, जायगाखौ फोसाबहैदों। ओंखायनो नोंथांमोनखौ गासैखौबो फैनो थाखाय खावलायनाय जाबाय। फिन आरो खनसेबाव चिरां डिस्ट्रिक्टआव जोंहा 25 सेप्टेम्बर 2021 बावहाय जोंहा सुबुं गौमायाव चिरां डिस्ट्रिक्टनि समस्त बर' रायजो राजाखौ आं खावलायगोन आरो बे सुबुं गौमायाव गासैबो बाहागो लागोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय। जेरैबायदि थांनाय 8 थारिखआव उदालगुरियाव जादोंमोन, सेम बेफोरबायदिनो जोंबो बे हाग्रामा ब्रिड्जआवहाय सुबुं गौमाखौ खुंगोन आरो खुंनोखौ जोङो खालामगोन। ओंखायनो नोंथांमोनखौ आं खावलायो जे रन्जन दैमारि गनायनि नामावहाय रन्जन दैमारिनि खाथिराव गावनि बेसेन गोसा समखौ एसे दोनथ'नानैब्लाबो नोंथांमोना बे सुबुं गौमायावहाय नुजाफैयोब्ला आं जोबोद मोजां मोनगौमोन आरो फैगोनखौ आं आसा खालामनाय थाबाय। फेसबुकआव गोबाङानो मेसेज हरदों, रिप्लाइ हरजोबनो हायाखै आं गासैनिबो रिप्लाइ हरजोबनोबो हानाय नंला आरो हानायबो नंला आङो। अननानै नोंथांमोना जाय रिप्लाइखौ मोनाखै गाज्रि मोननो नाङा, बिथांमोननावहाय आं क्षमा बियो, अननानै निमाहा हो। आङो गासैनिबो मेसेजखौ नायजोबाखै, नायनोबो हास्लाबाखै। ओरैहाय माखासे माबानि थाखायनो बेजों रायलायलायावनो माखासे माबा बुस्थुआ थालांनाय जादों। बे सुबुं गौमानिनो जों साननै मिटिं जानाय जादों। बेनि उनावहाय जोङो स्टेप बाय स्टेप मोनफा मोनफा लालांबाय थागोन। दिनैहाय रन्जन दैमारिया बिथांखौ गुवाहाटि काहिलिपारानिफ्राय फिन आरोबाव चिरां डिस्ट्रिक्टआव लाबोबावनो नागिरदों। नरेन्द्र मदिया बुंलांदोंमोन सान्ति सुक्ति होननानै। दिनै सान्ति सुक्तिनि नामावहाय रन्जन दैमारिखौ जेलाव सोना दोननो हानायखायनो बिथांमोना सान्ति जादों। जोंनि थाखाय सान्ति नङा। बावहाय आं गोख्रों गोरायै बुंगोन, बाइचान्स बे रन्जन दैमारिया गवाब्ला फिन खनसेबाव नांफिनबावनायाव नैबे अफ्रियाबो फिन नांफिननायावसो दं। आरो माबा मोनसे जुदि बै सुबुं गौमायाव जुदि माबा मोनसे जायो, बिनि दायनिगिरिया प्रमदजों गबिन्द बसुमतारी बिथांमोननाव थागोन। बिनि दाया बिसोर सानैनाव गोग्लैजोबगोन। आरो बर' हारिनि नामाव फिन खनसे नांनांगौब्ला जों दासिमबो नांनो हानायनि गोहो बोलोआ दाबो दं। हाथियारा दैफिननांगौब्ला बुहुमाव खोनायाखै मोनसेबो जाथिया हाथियार लायालाफानो ओरैनो मोनदों होनना बुंनाय। आनखि बेफोरबायदि माबायानो होन, सिलायखौनो दिनैहाय नांगौ जायो। जे बुस्थुखौ दिनैहाय जोंनि बिटिसिआव जायफोरा सिलाय सावदोंमोन, सेम दाबो बेसोरनो गभर्नमेन्टनि सिलाय लानानै दङ आरो गिदिंबायबो थायो। इल्लिगेल आर्मस माबा खालामनो नागिरदोंमोन बिटिआरआव, खिन्थु बे जोबा। मानोथो दिनै कार्बि आंलं बायदियावबोलाय आर्मसआ जोबनो थाङाखै। डिमासाफ्रानो दिनैसिमबो नांगासिनो दङ।
बिसोरनावबो मानो सान्थिया जोबनो थाखाय सान्थिनि नामाव DHT जों एकर्ड खालामबाय मानो दिनै एकर्ड जादोंबा DHDफ्राबो दिनै दिमा हासावआव मानो थाखाय गावला गावसि जाबाय थादों दिनै मानो आर्म्स डे हमफिननो गोनां जादों कार्बि आलंआवबो मानो दिनैसिमबो आर्म्स हमनो गोनां जादों जिसिबां अट'नमास काउन्सिलाव दङ आर्म्स दैबाय थादों खिन्थु जाय अट'नमास काउन्सिलाव आर्म्स दैयाखै दिनै बिसोरो ओरैबायदि नासयना दोनजादों बे जोंनि बर'लेण्डआव जोंनो थागिबि जोंनो बावहाय सानसे समाव खोनादोंमोन आं रावबो बर' लिडारफोरनिफ्राय खुगानिफ्राय खोनायाखै बेखौ नोंथांमोना आं बुङोब्ला नोंथांमोना बुजिखागोन बे हायाव बेसेबां गोथौ हाखर जाव बावहाय बेगें मोनगोन मोनसे सोरनि बेगें मोनगोन बर'नि बेगें मोनगोन होननानै बुंदोंमोन बेखौ सोर बुंदोंमोन आं बेखौ दिनै नोंथांमोननो बुंला आसि थुनानैबो खोन्थाला खिन्थु नोंथांमोना बे मिथिङाव खोनाबाय हाजार बार खोनाबाय नोंथांमोना जायफ्रा मिथिङाव थांदों बेखौ नोंथांमोना खोनाबोबाय आरोबाव सासे सोरमोनथाय सेंग्रा बिथाङा बुंदोंमोन जे रन्जन दैमारिया बियो जेल जाखागोन आयेना बयनिबो समान नंगौ फंबाय नों जाखिनि खोथा सोंदों बियो थिगानो नोंनि सोंनायाबो थिगानो आयेना गोनांजोंबो दं गैयैजोंबो दं फैसा गोनांजोंबो दं फैसा गैयैजोंबो दङ खिन्थु आयेना जाय सरखार दं बिसोरनि थाखायसो आयेन जायहा सरखाराव गैया जायहा माबा गैया आयेना बिसोरजोंबो गैया जायहा फैसा दं बिसोरजों आयेनाबो दङ जायहा फैसा गैया बिसोरजों आयेनाबो गैया बे मोनसे खोथा सैथो साननानै ला दिनैहाय नाय दिनै रन्जन दैमारिया नंगौ दायाखौ नों बुंनाया थिग थैदों सोर थैदों नोंनि बर' रायलायग्राया थैदों ना गुबुन राव रायलायग्राया थैदों बेखौ सानलाय सिन्था खालाम बे खोथाया बाद मोनसे जायगायाव बमा बेरनायाव थैदों मानिदों आं दुखु मोनदों सोर थैदों बर' फिसा थैदों दिनैहाय NDFBनि नामाव मंगलाजरा आन्सलिक मागुरमारि गामियावहाय 13 बेट्सनि सासे बिदाया थैदों सासे बिमानि सानै गथ' थैदों क'क्राझार डिस्ट्रिक्ट टिपकायावहाय बिदा सासे थैदों फंबाय सासे थैदों होमबा बिनि बिमा बिफाया मा जादों बिनि फंबायफ्रा मा जानानै दं बिसिनि बिखायाव दुखु दं बे मोनसे थांबाय आरो बाक्सा डिस्ट्रिक्टआव गरेस्वरथिंजाय बिदा फंबाय सानै थैदों NDFBनि सोमावसारनायावहाय दिनै बेफोरनि सोर गावदों इण्डियान आर्मि इण्डियान गभर्नमेन्ट जाय सरखार दंमोन बिसोर गावदों बेफोरनियाव बेफोरनो आयेना सोलिदों बिनि उनावहाय चिरां डिस्ट्रिक्टआव मालि बिथायाव गाबोनो जों मुंख्लं सान खुंगोन 14 सेप्तेम्बर बिनि जायगायावनो थांनानै जों बिबार बावहैगोन दिनै बिस्रा बिमा सासेनि बिदा फंबाय सानै थैदों आफादाव बिसोरो बेफोरबायदि सोरनिबा न'खराव साथाम थैदों सोरनिबा न'खराव सानैया रासिन जानानै दङ होनबा दिनैहाय बेफोरबायदिखौ नोंसोरो दिनै मा सानदोंना सानाखै नों खोनादोंना खोनायाखै नोङो जोंखौ NDFBनि नामावहाय जोंनि सेंग्राफोर सोरबा बर' बिमानि फिसा सानै थैदों हारसाया न'खरसेयाव सानै साथाम थैदों नामा सोरबा सोरनि गावनि बेक्तिगत थैदों बियो मिथिबाय नोंथाङा जि कुइसन खालामदोंमोन जि सोंदोंमोन रन्जन दैमारिनि खोथाखौ नोंथाङा बुंदोंमोन ना दिनैहाय आयेना जुदि दङमोनबा दिनैहाय बर' गावथार जादों बर' सेंग्राफोर गावथार जादों दिनै बेफोरो मा जागोन NDFBनि नामाव बिसोरखौ गावदों नंखाय NDFB नङाब्लाबो दिनै हाग्रा हमनानै लाबोबाय खारहोबाय सिलाय गारनानै होबाय गावबाय बिसोरनि समाव नोंसोर बहा खारना थाया मानो गाबख्रावाखैमोन नोङो दिनैहाय रन्जन दैमारिया दिनै जेलाव थानायखाय रन्जन दैमारिनि जाना बुंनायखाय नोङो कुइसन खालामनो बा सोंनो हादोंना नोङो आं दिनै नामखौबो मख'वा आरो बुङाबो बिथाङा बहुत खोथा सोंदों बिथांनि खोथाखौ आं बुजिदों नोंथाङा मा खोथा सोंदों नोंथाङा बर'नि साननाय गैया बर'नि साननाय गैया बर'नि खोथा सिन्था खालामा नोङो आरो नोंनि बर' जाथि नोंनि गामिनि खोथाखौ नों मालाबाबो सिन्था खालामा नोंनि साननाया आं देरनांगौ आं रोंनांगौ आङो अनलि आं हारसिं बे जायगायाव राजा जानांगौ नोंनि साननाया बि
बे साननाया नोंखाय भुल गोरोन्थि बियो नोंनि फिसाखौ नों जुदि नोंहा जुदि खुदियाफोर दङब्ला बे खुदियानि खर'आव सोनानै दोन आं रोखायै बुङो नोंनि न'खराव सोरबा दङब्ला नोंनो होन नोंनि गथ' होन नोंनि फिसायानो होन सोरखौबा होन दावहा नांनायनि सोमोन्दै मोजां फोरोंनानै खर' सोनानै हो जाय हारिया जाय जाथिया दावहा नाङा जाय हारिया जाय जाथिया सिलाय हमा बे जाथिया सिनायथिबो गैया मिथिबाय दिनै नर्थ इस्टआव बबे जाथिया मोनथामसो सुक्ति जादों बर' जाथिया मोनथाम एग्रिमेन्ट खालामदों नाथाय मोनथामावबो मोनसेया फार्स्ट टाइम बिएसि बिटिसि बिटिआरजों बिएससिजों मोननैजों मोनसे जानानै दं साननानै नायोब्ला बिटिसिआव बिदे बहुत रोखोमनि सिस्टेमेटिकआव दङ नोंथांमोना दा सानजे बियो बिएलटिनि बिपिएफनि जानानै बुंदों बे खोथाखौ दा सान आं सोरबा सासेजों लोब्बा होफानानै आं बुङाखै खिन्थु जोंनि बे मोनथाम एकर्डआवहाय जोंहा मोनसेबो मोजां माबाखौ नुवाखै ओंखायनो समस्त बर' रायजो राजाखौ आं बिनो खावलायबावगोन नोंथांमोना ज' जानांगोन खौसे जानांगोन मोनसे खोथा मोनसे राव मोनसे आवाज जानांगोन सोदोब जानांगोन अब्लासो जोंनि बर'आ थांना थानो हानायनि लामाखौ मोनगोन आरो जेसेबां मोननो गोनां मोनदों जेसेबां मा मोनदों बेफोरो थै होनानै जिउ होनानैसो बर' सेंग्राफोर थैनायनि जरावसो बेखिनिया मोनदों नङाब्ला मालाबाबो मोनामोन दा जिबायदि लाइनाव थांदों बर'फ्रा जेरैबायदि लाइनाव थांदों पिस होननानै बुंदों पिसआ बेफोरबायदिजों मालाबाबो पिस नङा सोरबा सासेखौ सोरबा साब्रै साबा गथ'फोरखौ सिङाव नाथ्रोदनानै दोननानै आं दिनै आराम पिसाव थाबाथ' जानाय नङाना बेखौ पिस होना जों बेफोरखौ पिस होना जोङो पिसआ माया पिस एकर्ड जुदि जादोंबा रन्जन दैमारिया दिनैसिमबो मानो थानांदों जर्ज बर' मानो थांनांदों रिफिखां गयारिमोना मानो थानो गोनां जादों बिनि अनगायैबो गथ'फोर सेंग्राफोर मानो जेलाव थानो गोनां जादों सोरनिबा न'खरा दिनै ओरैबायदि अबस्था गाज्रि जाना दं बिफायानो दिनैहाय खोमा खोनाला देरहासार इस्लारि इउटुबनि चेनेलाव नाय नोंथांमोना दिनै सोरनिबा बिफाया दिनै खोमा खोनाला फिसाज्लानि मोखां खोन्थाब्लानो गाबबो दिनै बिथांमोननि गोसोआवसो दं ओंखायनो आङो रायजो राजाखौ आं खावलायगोन सुबुं गौमायाव अननानै बयबो गावबा गाव पकेट खरसा खालामनानैब्लाबो बे सुबुं गौमायाव फैयो आरो जाखिनि मानसिफोर फैगोन बिथांमोना गामियाव थांनानै मोनसे मोजां परिबेसखौ खोन्थाना होनो हानायनि थाखाय बेफोरबायदियाबो गासैबो फैजोब जोंनो नांगौ गासैखौबो बे सुबुं गौमायाखौ जोङो खालामलांबाय थागोन आरो गुबुन जायगायावबो जोङो खालामलांबाय थागोन जोङो बिनि उनावबो रन्जन दैमारिया जुदि गवाब्ला नायदो मोनगोन बिनि फिथाइखौबो मोनगोन आरो जों खोन्थागोनबो खिन्थु जोंनिया टाइमा एसे सर्ट जायो 15 आगष्टनि उनाव जोङो लागातार होगोन होननानै बुंदोंमोन नाथाय जोंहा माखासे एसे गेप्स जादों बावहाय बहुतानो गोबाङानो गुबुन खामानियाव एसे बेस्थ' थाबाय बावहाय जोङो एसे थाबनो गेप्स थाथ'नायबो जादोंमोन 15 आगष्टआवबो बिथांमोननो जों मेम'रेन्डाम होदोंमोन जेबो रेसपन्स गैया बिटिआर सरकार दानि गोदान सरकार बिथांमोनाबो जेबो रेसपन्स होआ बिजेपि सरकार मालाबाबो रेसपन्स होआ असमियाफोराबो मा होननानै बुङो आमार माटि एक इंसि खाथिब निदिम जोंनालाय मा गासैबो दानख'जोबनाय मानो प्रमद गबिन्द नोंसोर मानो दानख'नो होबाय थादों नोंसोरो ओंखायनो नोंथांमोनखौ आं बुंदों नोंसोरखौ आं बुंदों असमिया दिनै हारसाफ्रा बुङो मा एक इंसि माटि नागालेण्ड निदिम एक इंसि माटि मिजु बिलागक निदिम नों मानो बुंनो हायाखै हिमन्त बिश्व शर्माया दिनै बुंनो हादों हिमन्त बिश्व शर्मा एक इंसि माटि आमी मिजोरामक निदिम दै एक इंसि माटि आमी नागाबिलाक निदिम दै बे खोथाखौ बुंनो हादों नों बर'आ मानो बुंनो हायाखै नों बसुमतारिया मानो बुंनो हायाखै बेफोरबायदि खोथाखौ बिसोरनि बान्दा ना मा नोंलाय बिसोरनि नोंसोरो गलाम ना मा
होदावनो मानो हायाखै नोंसोरो जोंनि बिटिआर जुदि सान्थि सुक्ति जादोंब्ला जोंबो मोनसेबो जायगा जों दानख'नो होआ नांगौबा जों ओरै बारायलांबाय थागोन मा बिलाय दानख'नाय दानख'यै जोंहा मा थागोन जोंहा बेफोरनि फारसेबो जोंहा बुंनांगौ दङ बेफोरनि फारसेबो बे एकर्डआ एनडिएफबिनि एकर्ड नंखा सोरबा सासेनि जानो हागौ खिन्थु बे एकर्डआ एनडिएफबिनि नङा सिगिदोंमोन नोंसोरो एकर्ड खालामनायनि सिगां नोंथांमोना सिगिदों थ्रेटेनिं होदों नोंथाङा जुदि बेवहाय सिगनेचार होआबा सोरबा गथ'खौ लाबोनानैब्लाबो सिगनेचार मा राव जाखो बेफोरो नों होआ मालाय मा गबिन्दआ होगोन नोंहा थादो जेलाव हा बेफोरबायदि खोथासो होनदों बेफोरबायदि खोथा बाहायजादों थ्रेटेनिं होजादों एनडिएफबिखौ थ्रेटेनिं होदों जुदि रन्जन दैमारियाबो सानदोंमोन जुदि बर' रायजो राजाया जुदि नांनायखौनो जुदि दावहाखौनो जुदि मोजां मोनथारलाबा दे थिग আছে बेफोरबायदि आरो मोनसे मेम'रेन्डामखौ जुदि बिसोर जि जायगायाव सिगनेचार होगोन बे लेखाखौ जुदि सानसे जुदि 1 घन्टा जुदि मोजां नायनो मोनाब्ला मोजां जुदि टीमजों सावरायलायनो मोनाब्ला मा जागोन बियो सोरबा सासे सानैजों टीम खालामना सावरायगोन सासे सानैजों टीम खालामनानै सावरायगोन बे टीमावहाय सोरबा सासे सानैया होगोन साब्रैया साथामा होनो मोनला मा जाखो बेलाय सावरायग्रा मोनानो दाखालि मालाबा समाव रोखानो बुंखादों मिथिबाय जोंनि बे एनडिएफबिनि एकर्ड नङा बिनि थाखाय जोङो न'खरसेयाव सानै बिदा फंबाय होआखै बेफोरबायदि जों होआखै बेफोरबायदिनि थाखाय जों होआखै मिथिबाय दाबो जों एथराब खस्थ' खालामनो बेफोरबायदि एकर्डखौ जुदि खालामनो मोनबा बांलादेशजों थानाङा भुटानजों थानाङा म्यानमारजों थानाङा खुन थाइलेण्ड थांनानै जों हमजानो नाङा जोंनि मानसिफ्रा बियो गासैबो थगायजादों आरो बायजाजोबनायसो बेफोरो दुखु मोनो जोंफोरो दुखु मोनो बिदा फंबाय सासे बिमानिनो सानै मानसि थैजानाय धेमालि खोथा नङा बे बिमानि गोसोआव दं माबायदि एक्स एनडिएफबि दिनै एक्स एनडिएफबिफ्रा सेंग्राफोराथ' दिनै सेंग्राफोरखौ गावबा गावखौनो दिनै मा खालामनो दिनै बिदा फंबाय सानै थैजानाय न'खराव जों मा खोथा बुंफैगोन जोङो जेबो बुंनो हायाखै ओंखायनो आङो बर'खौ आङो बेनि गेजेरजों आं फोरमायगोन बुंगोन माबा मोनसे जायोब्ला प्रमद बर'नि दाय गबिन्द बसुमतारी दाय नोंसोर सानैनि दाय होसोगोन नोंसोरखौ बर' रायजो राजाफ्रा नोंसोरखौ होसोगोन सम लानानै गोसोआव दुखु मोनो आरो सोरबा प्रमदखौ गिग्रा मानसि नङा नैबे अफ्रिया गबिन्द बसुमतारीखौ गिग्रा मानसि नङा मास मोनथाम नोंस्रा आंखौ जेलाव सोनानै दोन आं थाहैगोन जेबो मोना आङो खिन्थु आं बेखौल' बुंगोन जे बे सुबुं गौमायाव माबा मोनसे जायोब्ला प्रमद गबिन्द दाया सानैनिबो जागोन रोखाखा बिनि उनाव मा जानांगौ जागोन मा खालामनांगौ खालामगोन हाथियार हमफिननांगौ हमफिनगोन जों बिदिसिम जानानै दङ सम थानायावनो आं असमिया बारा रोङा जोंनि बिटिआरनि लिडार सानैखौ आङो खावलायगोन जे नोंथांमोना थाबैनो रन्जन दैमारि बिजों लोगोसे जियालाव थानाय आरो केसआ थाब हाइनास नन हाइनास बिजों खोथा गैया एनडिएफबिनि केसआ उइथड्र जाजोबनांगौ गिदिर केसआल'नो थानांगौ फिसा केसआ जे जोबनांगौ बे खोथा नङा बेखौ खनसेयावनो उइथड्र जाजोबनांगौ हाइनासाबो जानांगौ नन हाइनासाबो जानांगौ बेवहाय बिदिजों खोथा गैया साख्रिनि बेलायावबो दिनै बोरो थिग আছে दिनै नोंथांमोना मोनसे खामानि मावदों मोजां मोनदों आं फ्रि रिक्रुइटमेन्ट लादों बर' लाइमोनफोरा जे मोनगोन आं बिराद खुसि मोजां मोनदों खिन्थु बिनि गेजेराव 50 जना जुदि फ्रि रिक्रुइटमेन्ट लानायाव जुदि सासेल' मोनोब्ला बे फ्रि रिक्रुइटमेन्ट लानायनि गोसोआव मा सानगोन मा जागोन बेफोर गथ'फोरा मा जानांगौ मा होगोन नोंसोरो बेखौ उदालगुरियाव दाखालि नुबोदों फुङाव मर्निं वाक खालामदों
धेमालि नङा बेफोर मर्निं वाक मर्निं पिटि खालामनाया जों मोनबोदों प्रमद नों खालामाखै बिदिखौ 2 घन्टा जों मर्निं पिटि गेलेयो फुंनि 6टायाव सिखारनानै 7टासिम गेलेयो फुंनि 5टायावनो सिखारनानै खारनांगौ गोसा खारलाय गोरा खारलाय बिदिखौ खारनांगौमोन नों दा खार हायोला दा गोदान सेंग्रा सिख्लाफोरखौ ओरैबायदि होदों बहाय जुदि सासेल' जुदि मोनोब्ला मा जागोन दाखालि नै काजलगावआवहाय 10 जन ग्रुप खारहोदोंनो 7 जन ना माल'सो 15 जन ना माल'सो बिदि मोनदोंनो 100 जनाव 15 जनल' मोनदों होनबा मा जानांगौ बावहाय बेबो आदार कास्टनि मानसिसो जोंनि नोंनि बर' रायलायग्रा मानसिया मोनबावाखै आदार कास्टआसो मोनबावदों मा जागोन बेफोरो दिनै प्रि रिक्रुटमेन्टआव लानायावबो आं मोजां मोनदों प्रि रिक्रुटमेन्ट लानायखौ बिथांमोना उनावहाय बैयाव थाङोब्ला थाबनो मोननायनि थाखाय मोनथों आं मोनजानो बिसोरखौ आङो मोनजानोखौ लुबैदों मोनथों बेसेराफोर बिसोरो दिनै फरायदों सोरबाया मेट्रिक पास जानानै BA MA फरायनानै दं बिथांमोना जेबो मोनाखै नाथाय जोंनि बर'फोरनि गेजेराव मानो होनो हायाखै बिसोरखौ प्रमद नों दिनै गोदान सरकार जाबाय न'खर मोनफ्रोमबो साख्रि होगोन होनना बुंदोंमोन बोरो मा जाखो मा खालामखो मानि डायलगमोन बिफोरो इलेक्शन टाइमनि डायलग जोब्बाय थांबाय थिग আছে आं मानिबाय दिनैसिमबोथ' नोंथाङा बुङो मानो होनो हायाखै नोङो मानो साख्रि होनो हायाखै बर'फोरखौ बर' आइजो लाइमोनफोरखौलाय सेंग्रा सिख्लाफोर दं मानो होनो हायाखै हायार सेकेन्डारि पास जाना ओरैनो दङ BA पास जाना ओरैनो दं MA फरायना ओरैनो दङ मा जानांगौ बिसोरो खालि बिसोर BA MA फरायनाय मानसिफोरखौ मायाव खालामगोन मायाव लांनो नागिरदों बे हांसो फिसिनायाव बिसोरनि क्वालिटिखौ नाय प्रमद बिसोरनि रोंगौथिखौ नायनानै सोनानै हो बे खालि बे माबायाव सब समाय माबायाव सोना होबाय थाबा जानाय नङा रन्जन दैमारिनि खोथाखौ जाय बुंगोन आं बिनि एगेन्स्टआव आं गसंगोन आरो बुंगोन बे खुलाखा जायखि सरकारानो फै BPFआनो फै UPPLआनो फै अफ्रिया बिदिखौ मानिया रन्जन दैमारिया थिग আছে गाबोन समफोरनि गेजेराव गगोन बिनि उनाव आरो जुदि बे सेंग्राफोरखौ जुदि बरना बिनि फिथाइखौबो मोनजागोन प्रमद गबिन्द नोंसोर सानैया बारा गोबाव दोना जोङो बिसोर जियालाव जेसेबां सेंग्राफोर दङ बिसोरनि केसा टटेलि उइथ्र जानांगौ रिफिखांनि केस उइथ्र जाजोबनांगौ माबानि नैबे रिफिखांनि केस बेफोरबो उइथ्र जाजोबनांगौ सोरबा सासेनिल' उइथ्र जाबा जानाय नङा नन हाइनासाल'नो उइथ्र जानांगौ बे नङा हाइनासाबो जानांगौ प्रमद गबिन्द बसुमतारी हाइनासाबो उइथ्र जाजोबनांगौ दाखालि खोनादों 270 ना मा बेफोरबायदि 270 ना मा केस उइथ्र जादों आं गोजोननाय मोनदों खिन्थु बियो माया जादों फिसा केसासो उइथ्र जादों जोंनि गिदिर केसा उइथ्र जानांगौ थाबनो इमिडियेटनो बिनि थाखाय मा फैबाथाय दाबो वारेन्ट फैयो प्रमद नों बेफोरखौ उदिस लाया गबिन्द बसुमतारी NDFBनि जेसेबां हाइनास केस दङ बेफोराव नोङो खबर ला आरो हायोब्ला गाबोन 14 सेप्तेम्बर नोंथांखौ आं खावलायगोन जायनि न'खराव मुंख्लं जादों बिनि न'आव थांनानैनो बिबार बारसे बावहै हायोबा आरो चिरां डिस्ट्रिक्टनि बिआर फेरेंगा नों जेबो मिथिया नोंखौ आं बुंनो गोसो गैयामोन थेवबो दिनै आं बुंगोन 14 सेप्तेम्बर ना 14 नभेम्बर गाबोनो जों चिरां डिस्ट्रिक्टआव खालामगोन गाबोन चिरां डिस्ट्रिक्टआव जोंहा मार्टियार्स डे 14 सेप्तेम्बर मुंख्लं सान नोंनि बे 14 नभेम्बराव नोङो नोंनि न'खरनि फेमिलिखौ लानानै थां बरन'दियाव मुंख्लं सान खुंहैथां नोङो आं नोंखौ खावलायगोन 14 नभेम्बराव नोङो खुंहैथां फेमिलि लानानै नोङो गाबोनो नोङो न'आव आरामनो नायै बेदरै जानानै दुमफ्ला उन्दुनानै था गाबोनो जोंनि मुंख्लं सान नोङो दाखालि अन्थाइबारियावहाय जाब्रांसारनि बिखा गाखोनानै नोङो 14 नभेम्बर होनदों नों मा बेटसआव ट्रेनिं लाया नोंलाय खनबेसे नों बुजाया मर्निं पिटिआव खनबेसे नोङो ड्रिलाव खनबेसे बुजानो मोनखो नोङो गुलि अरनो मोन्दोंना मोनाखै नोङो पलिटिकेल क्लास मोन्दोंना मोनाखै नोङो आंनि सोंनाय बियो आरो नोङो मोन्दोंबा मुंख्लं सान खुंनो मोन्दोंना मोनाखै नोङो मार्टियार्स डे नोङो खुंफेरदोंना खुंफेराखै आंनि सोंनाय इमिडियेट बेखौ फिननाय नांगौ फेरेंगा
नों बायदियानो दिनैहाय बेफोरबायदिखौ बावोब्ला होमब्लालाय नोंलाय मा बर' जाथिनि मा खामानि मावनो नोंलाय जेबो मावनो हाया नोङो नोंखौ आंहा सन्देह दं दिनैबो खालामनो बुंनो गोसो गैयामोन आं नोंखौ दिनैबो आं बुंनो गोसो गैयामोन नोंखौ अन्थाइबारियाव जेला नोङो 14 नभेम्बरनि खोथा बुंदों आंनि खर'आ बे नालेंखर थेमाया जेबो खामानि होखायाखै आरो नों माबा मोनसे सोंनोब्ला आंनि न'आव फै फेरेंगा आं नोंनाव थाङा नों आंनि देरसिन जानो हाया नों आंनि न'आव फै आं नोंखौ फोरोंहरगोन मिन्थिबाय NDFB-नि जोनोम साना बबेहाय आंनि सोंनाय मोनसे NDFB नामखौ बबे गामियाव मोना माबे जायगायाव मोना मा थारिखआव मोना आंनि बिनि सोंनायखौ नांगौ अनलि खासिबारि होनबाय थाबाबो जाया खासिबारियावल' जोनोम मोनाखै NDFB नामखौ बबेयाव जोनोम मोनथारा माबे जायगायाव आंनि बे सोंनायनि फिनखौ इमिडियेट नांगौ फेरेंगा नों जुदि थार NDFB मोनबा आरो खोनानायाव मोनदों नोङो NDFB बेनारखौ लानानै नोङो MCLA जादों MCLA बिबान मोननायाबो नोङो बे NDFB बेनारखौ लानानैसो नोङो जादों NDFB-नि बेनार नङाबा नोङो बेफोरबायदि जानो हाया मोनफेरामोन नोङो ओंखायनो रायजो राजाफोर नोंथांमोनखौ आङो 25 सेप्तेम्बराव सुबुं गौमायाव नोंथांमोनखौ फैनायनि थाखाय आङो खावलायनाय जाबाय आरो जिखिनि खोथा बुंनाय बेफोरो प्रमद बर'निसिम सहैनायनि थाखाय अन्नानै आंनि लोगोफोर शेयार खालामनानै हो आरो आंनि मोनसे इउटुब चेनेलावबो आं आपल'ड खालामनानै होगोन जाय आंनि इउटुब चेनेलखौ नायगोन आं खोन्थालायला बेयावनो आपल'ड खालामनानै होगोन आङो अफ्रि दैमारि होननानै सार्च खालामना होब्लानो मोनगोन आंनि इउटुब चेनेलनि नामा बावनो शेयार खालामनानै हो जाहाथे फेरेंगा गबिन्द प्रमद बिथांमोना मोननायनि थाखाय गोजोन्थों हामबायसै।